दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैबाय थानाय 10 नभेम्बर 2025 बे सानाव गुवाहाटीयाव थानाय सनापुरनि मिनि स्टेडियामाव गासै 14टा ट्राइबेल माहारिनि आरो अल आसाम ट्राइबेल संघ गुबुन गुबुन माहारियारि आफाद एबसु टीएमपीके आरसु बा टिवा स्टुडेन्ट इउनियन गासै लोगो नांनानै Cctoa जि मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेशन दङ बे आमब्रेला अर्गेनाइजेशननि गेजेरजों मोनसे गिदिरथार ट्राइबेलफोरनि सुबुं गौमा अर्गेनाइज खालामनाय जादों प्राय 1 लाख गेदारिंनि टारगेट खालामनानै सनापुरनि मिनि स्टेडियामाव 11टा बाजारनिफ्राय जानो गोनां बे सुबुं गौमायाव बयखौबो आं गिबियावनो बाहागो लानो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे आफादफोरखौ आं गुरैयै खावलायबाय बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाबाय जे आथिखालाव आसाम सरकारा आरो भारत सरकारा जथायहै मोनद' आसामनि पपुलास आरो एडभान्स कमिउनिटिखौ गोदानै एसटि थिसननायनि जे मोनसे ब्लुप्रिन्ट बेखौ होबथानायनि थाखाय आरो कुनु कारनाव जाहाथे थाखानाय एसटिफोरा बे गोदानै एसटि थिसननायनि थाखाय जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जाया बा जोंनि मोनखानाय राजनैतिक आरो संबिधानिक जि कन्स्टिटिउशनेल आरो पलिटिकेल जि राइट्स बे राइट्सआ जाहाथे खर्ब जाया बेखौनो लानानै आनइकुइभोकेल अपोज माने एगेन्स्ट माने 6 माने कमिउनिटी जि शेड्यूलिंग इशू बेखौ लानानै जोङो थिक थाक खालामनाय जादों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अल आसाम ट्राइबेल संघ मिरु आफाद जिल्ला आफाद साब डिभिजन आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौ जोङो बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद जोंनि गासै गौथुमफोरखौ जोङो खावलायदों अलरेडि जों बिनि सायाव खेबसे मेल जिरायखांबाय दा दिनै आङो बे प्रेस मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै गासै बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ बे 1 लाख गेदारिंनि टारगेट हिसाबै जिल्लाफोरनो दखराफोरनो जोङो थिक खालामनानै होदों आरो थांनायनि थाखाय गारि गुरानि जिखिनि बेबस्था नांगौ बेखौबो जोङो थिक खालामदों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ आं स्पष्टयै रायजो राजाखौ खुथारै खावलायनो नागिरदों गावबा गावनि एरेन्जमेन्टनि गेजेरजोंब्लाबो आरो जोंनि यां जेनेरेशन जायफोर इयुथ्सफोर दङ माहारियारि आफादफोर दङ बिथांमोनाबो गावबा गावनि बेबस्थानि गेजेरजोंब्लाबो जायफोर कनसियास सिटिजेन बयबो जाहाथे बे सनापुरनि मिनि स्टेडियामाव फैबाय थानाय 10 नभेम्बरनि 11 बाजारनि हाबाफारियाव बाहागो लाहैयो आरो 9टा बाजारनि सिगां जाहाथे जों बयबो हाबहैनो हायो बे खोथाखौनो आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो थाखाय बेखौ लिंनाय जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ जे आहम सुतिया मरान मटक आरो टि ट्राइब आदिबासी लोगोसेनो कच राजबंसि बे मोनद' हारि जाय हारिफ्रा एडभान्स कमिउनिटि दिनै आहमा 600 बोसोर रायजो खुंदों आहमनि गोबां चिफ मिनिस्टार आसामाव जालांबाय आं मुंफोरखौ लानो सानाखै दिनै आहमनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै कमिशनार सेक्रेटारिनिफ्राय लानानै UPSCआव APSCआव मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव बिथांमोना जेब्लायबो जायगा आवग्रिनानै बिथांमोना एडभान्स जौगानाय कमिउनिटि हिसाबै दिनै रिकगनिशन मोनदों आरो आपार आसाम सारा आसामानो बिथांमोननि गासैबो कम्पिटिशनाव बिथांमोना दिनै डमिनेशनाव दोङो दिनै टि ट्राइब नंगौ बिथांमोननि माखासे हारिया गोग्लैसोनाय थेवबो बिथांमोना गुबुन गुबुन टाइमाव माइग्रेशन जादों आरो माइग्रेशन जानायनि थाखाय दिनैबो जोङो हमनो हाया बिथांमोननि साइलेन्ट माइग्रेशनखौ आरो बिथांमोननि पपुलेशना लार्ज स्केलाव दिनै बारायलांदों आरो साहा बागानाव बिथांमोनखौ टि लेबार हिसाबै ब्रिटिशनि सासनाव लाबोनाय जादोंमोन दा बेखायनो जोंहा हारिनि सायाव जेबो हिंसा बा इनाय साननाय गैया किन्तु जि एसटि स्टेटासखौ लानानै डिमान्ड खालामदों बयबो बुंना लायो जे टि ट्राइबा जोङो 70 लाख दङ दिनै आहमा बुंना लायो जों 60 लाख दङ
दिनै राजबंशियाबो बुंना लायो जोङो 40 लाख दङ जुदि बयबो बेबायदि क्लेम खालामनाय बायदि सुतिया मरान मटकनि संख्या खम थेवबो जुदि गासैखौ नायजोबोब्ला प्राय 1.5 कोटिसो संख्या बिथांमोना गावसोरनो आवग्रिनानै दङ आरो बिथांमोननि बे तथ्य दा दिनै एक्जिस्टिं ट्राइबेलनि संख्या जाबाय 45 लाख आरो बेयाव बांसिन माने नाम्बार्सखौ बर'फ्रानो माने 50% बे 45 लाखनि आधा बर'फ्रानो कभार खालायो दा बेखायनो जाय हारिफ्रा दिनै ट्राइबेल बिदों बिथांमोना एडभान्स बिथांमोना पपुलास जाय हारिफ्रा ट्राइबेल बिदों बिथांमोना ट्राइबेल जानायनि जि मोनबा क्राइटेरिया बा माने केटेगरिकेलि मोनसे क्राइटेरिया सेट खालामनाय जादोंमोन प्रिमिटिभ ट्रेड्सनि बाथ्रायानो होन कालचारनि बाथ्रायानो होन बिथांमोननि आइडेन्टिटिनि बाथ्रायानो होन जिअग्राफिकेल आइसोलेशननि बाथ्रायानो होन साइनेसनि खोथायानो होन आरोबाव जि बेकवार्डनेस गोग्लैसोनाय हारि हिसाबै बे क्राइटेरियाफ्रा मिट खालाया खारन रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइब आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल्स मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स मेनलि आरजिआई आरो NCST आव 8 टाइम्स बिथांमोना रिजेक्ट जादों आसाम सरकारा सिगांनि सरकाराव दैथायहरनाय रिकमेन्डेशनखौ भारत सरकारा RGI आ NCST आ रिजेक्ट खालामदों 8 टाइम्स आरो दिनै 8 टाइम्स बे रिजेक्ट जानाय बे हारिखौ दिनैहाय थांनाय 2019 आव राज्य सभायाव जर जुलुमै भटनि अंकआव 2019 नि इलेक्शन 2021 नि विधानसभा इलेक्शन आरो पार्लियामेन्ट इलेक्शनखौ टार्गेट खालामनानै आरो बै समनि का आन्दोलनखौ होबथानायनि मोनसे परिकल्पनाजों माने RGI बा नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइबआव माने प्रेसिडेन्टआ सहि होआबासिनो NCST निया भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय सहि लानानै RGI आव क्राइटेरिया मिट खालायाबासिनो क्राइटेरियाखौ बायदिसिना बेबस्थाजों मेनेज खालामनानै राज्य सभायाव बिलखौ टेबल खालामदों आरो दिनै बे बिला गोथां महरै दङ जिकुनु मुहूर्तआव जिकुनु बिनिमयाव राजनीतिक परिकल्पना आरो सार्थनि थाखाय 2026 नि आसामनि विधानसभानि बिसायख'थिखौ नायनानै आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव बेखौ पास खालामहोनायनि थाखाय रिकमेन्डेशन हरनायनि थाखाय दिनै खामानि मावनो नागिरनायखौ जों नुदों दा बेखायनो जों बयबो मिथिगौ 1996 आव 6 मासनि थाखाय कच राजबंशिनो अर्डिनेन्स अधिघोषणानि गेजेरजों ट्राइबेलनि स्टेटासखौ होनाय जादोंमोन आरो माजुलिया ST सीट माजुलियाव मिसिं मानसि थायो सनवाल बा ट्राइबेल मानसि थायो बेयाव गुबुनारि हारसा बा असमियाफोर दङब्लाबो ट्राइबेल सीट हिसाबै ट्राइबेलनि संख्यानो बारा आरो बे माजुलि सीटनिफ्राय करुणा दत्त नाय सासे कच राजबंशी व्यक्तिया 6 मासनि थाखाय जि अर्डिनेन्स खालामनानै ST होदोंमोन बिथाङा बे समाव MLA देरहानानै फैदोंमोन ST समस्तिनिफ्राय कच राजबंशी मानसिया गोदानै ST मोननायनि उनाव आरो मेडिकेल इन्जिनियारिं APSC UPSC गोबां कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशन साख्रि बाख्रियाव 1996 आव बिथांमोना आसामनि गोबां सीटखौ दखल खालामनो हादों दा बेखायनो साननो गोनां खोथाया बेनो जे दिनै आसाम विधानसभानि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बे खोथाखौ स्पष्टयै बुंदों जे मोनद' हारिनि ST होनायनि बेलायाव आसाम सरकारा पूर्ण समर्थन दङ दिनै जों नायदों जे BJP कंग्रेस AGP जेसेबां दोलोफोर दङ आसामाव पलिटिकेल पार्टिस बयबो समर्थन दङ 6 जनगोष्ठीखौ जनजातिकरण खालामनांगौ आरो दिनै आसु AGYCनिफ्राय लानानै जेसेबां ट्राइबेलनि अनगायै जेसेबां हारि हारिसाफोरनि माहारियारि फरायसा आफादफोर दङ बिथांमोनाबो बयबो समर्थन खालायो जे ट्राइबेल होनायाव जोङो सापर्ट खालायो रावहाबो दिनै बाधा गैया दा बेबायदि पर्यायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे थांनाय समाव आसाम सरकारा जि मोनसे रिकमेन्डेशन हरदोंमोन तरुण गगैनि समाव प्रणब गगৈ जि स्पिकार विधानसभानि बिथांनि इनिसिएटिभआव रायलायलायनायनि गेजेरजों जे थाखानाय ST खौ खहा खालायाबासिनो ST होनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै बेबायदि रिकमेन्डेशन हरदोंमोन आरो फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम विधानसभायाव थाखानाय ST खौ खहा खालायाबासिनो ST खालामनायनि जि रिकमेन्डेशन बेखौ उइथड्र खालामनानै ST खालायोब्ला थाखानाय ST नि खहा जागोन आरो बेबायदिनो जों अधिकारखौ होगोन होननानै दिनै आसामनि गिबि मन्थ्रिया स्पष्टयै बिथाङा स्टेटमेन्ट लाखिदों आरो बेयो जोंनि थाखाय साननो गोनां आसाम विधानसभायाव
22 जन एमएलएफोर दङ ट्राइबेल एमएलए मन्त्रिफोर दङ 7 स्पिकार दङ डेपुटि स्पिकार दङ आरो एमएलएफोर दङ गुबुन गुबुन हानजानि गुबुन गुबुन पार्टिनि दा बिथांमोना मा रल लायो बे 25 नभेम्बरावसो जों नुगोन रुलिंनिफ्राय मा रल लायो अपोजिशननिफ्राय मा रल लायो जिहेतु मोनसे धारणा होनानै दोनदों जे आसामाव जुदि 1.5 कोटि बे जनसंख्यानि सुबुंफोरा जुदि एसटी जायोब्ला आसामा ट्राइबेल स्टेट जागोन होननानै भारतनि संबिधानाव कुनु खनायाव कुनु आर्टिकलाव कुनु सिडुलाव एसटी स्टेट बा ट्राइबेल स्टेट होननानै बेबायदि कनसेप्ट लिरनाय गैया बे मोनसे भुवा धारणा होनानै माने बांलादेशनिफ्राय रैखा खालामनो थाखाय एसटी खालामनांगौ बेबायदि परिबेसखौ दिनै तयार खालामनाय जों नुदों दा बेखायनो मानगोनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जुदि गोदानै मोनद' हारिखौ एसटी खालायोबा दिनै आनडिभाइडेड गवालपारानि खोथाखौ सिंजों सिं सावरायबाय थानाय जों खोनादों आरो दिनै मरान मटकनि खोथाखौ सिंजों सिं सावरायबाय थानाय खोनादों टि ट्राइबनि 36टा जि ट्राइब जायखौ रिकमेन्डेसन खालामदोंमोन बे खोथायाबो दिनै सोलिबाय थादों आरो बेबायदि जुदि जायोब्ला दिनै नाय माने कार्बि आंलं दिमा हासावनि खोथाखौ आं बुंथ'लिया बिथांमोना हिलाव दङ हिलनि थाखाय 6 शिड्युल होनाय जादों किन्तु प्लेन्सआव बिटिसिआव बिटिआरआव जुदि मोनद' हारिया एसटी मोनोब्ला आहमा जोंनियाव फैया हमा लाबाय मरान मटका जोंनियाव फैया हमा लाबाय सुतिया जोंनियाव फैया किन्तु कच राजबंशी आरो जोंनि जि आदिबासी बा टि ट्राइब जोंनि जायगायाव दङ बिथांमोना जुदि गोदानै एसटी जायोबा इनक्लुड जायोबा जोंनि भिसिडिसिनिफ्राय जोंनि 40टा माने काउन्सिलनि समष्टिनिफ्राय मोनद' एसेम्ब्लिनि एसटी समष्टि दङ बिटिसि बिटिआरआव आरो गासै आसामाव 19टा दङ आरो लोगोसेनो क'क्राझार लकसभा सीटआ दिनै एसटी डिफुआ एसटी डिफुआवथ' रावबो गेलेहैनाय नङा किन्तु क'क्राझार लकसभायावथ' बयबो गेलेगोन दा बेबायदि जायोब्ला पन्चायतनिफ्राय लानानै भिसिडिसि चेयारमेन प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै दिनै वार्ड मेम्बारनिफ्राय लानानै दिनै माने काउन्सिलनि समष्टिनिफ्राय लानानै अट'नमास काउन्सिलनि समष्टिनिफ्राय लानानै बिनि चिफ डेपुटि चिफ इएम बे गासैबो पर्यायाव एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव बिथांमोना गेलेनो हागोन गेलेयोब्ला बिथांमोननि पपुलेसना जिहेतु बारा बिथांमोना जिहेतु एडभान्स कमिउनिटि अट'मेटिकेलि जोंनि काउन्सिल जोंनि आन्दलनजों मोननाय जोंनि थैनि बिनिमयाव जि बिटिसि बिटिआर मोनबाय बर' कसारि काउन्सिल मोनबाय आरो मिसिं टिवा राभा सनवाल थेङाल देउरि जेसेबां काउन्सिल दङ बिनि कुनु अस्तित्व थानाय नङा राजनितिक भाबै जों दमन जागोन आरो संबिधानिक भाबै जोङो गासैथिंबो बिथिंजों जों टस नस जागोन दा बेखायनो बे खोथाखौ जोङो स्ट्रंलि बुंदों कुनु हारिनि सायाव जोंहा गाज्रि मोननाय गैया ससियेल कनफ्लिक्ट बेखौ लानानै जानाङा जायफोरा दाबिदों बिथांमोनाबो मिसकनसेपसन साननाङा जोंनि स्पष्ट नितिया जाहैबाय जोङो मोनद' हारिखौ थाखानाय एसटीनि जि स्टेटास बे स्टेटासजों समान पर्यायनि सम पर्यायनि एसटी जानायखौ जों मालाबाबो लुबैया आरो बिथांमोननो गोदानै एसटी थिसननायखौ जों अपोज खालामो कुनु कारनाव जाहाथे एसटी होआ आरो बिथांमोननो जाहाथे राजनैतिक भाबै संबिधानिक भाबै जिखुनु इकनमिक बायदिसिना प्रिभिलेज जिखिनि अधिकारफोर होनांगौ दङ होनानै बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनांगौ दिनै मराननो काउन्सिल होबाय मटकनो काउन्सिल होबाय कमतापुर काउन्सिल होबाय जों बादा होआखै जों गोदो सानदोंमोन जे काउन्सिल अट'नमास काउन्सिला ट्राइबेलनि थाखायल' गुबुन गुबुन हारि माहारिनि डेभेलपमेन्ट काउन्सिल होदों किन्तु दिनै बिथांमोननो अट'नमास काउन्सिलाव होनायाव जोंहा बादा गैया दिनै मेडिकेल कलेजाव इन्जिनियारिं कलेजाव आदिबासीनो टि ट्राइबनो मरान मटकनो कच राजबंशीनो कटा होदों जोंहा बुंनो गोनां गैया बिथांमोना जि कटा लाया मानो बिथांमोना जौगालांथों स्टुडेन्ट बिथांमोननि जौगानायाव जोंहा आपत्ति गैया किन्तु थाखानाय एसटीखौ आरो बे थाखानाय एसटीखौ जाबसिननानै एसटी खालामनायखौ जों लुबैया आरो कुनु कारनाव गोदानै एसटी खालामनायखौ जोङो लुबैया आरो बेजों जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारा बे धंस जागोन आरो बेखायनो फैबाय थानाय जि 10 नभेम्बर 11 बाजायाव सनापुरनि मिनि स्टेडियामाव बयखौबो लोब लोब थांनानै ट्राइबेलनि जि मोनसे इउनिटि आरो ट्राइबेलनि जि स्ट्रेंथ बेखौ दिन्थिहैनो थाखाय खावलायबाय कारन आपार आसाम लवार आसाम दिनै गासैबो एसटी दाबिग्रा आफादफोरा दिन रात आन्दलन खालामनानै आसामखौ सोमावग्लुंनायखौ जों नुदों आरो बेखौ लानानै सरकारा दिनै गिनानै बिथांमोननि प्रेसाराव 2026नि
विधानसभा इलेक्शननि परिकल्पना आरो देरहानायनि सार्थाव दिनै बे बिलखौ पास खालामनानै बा रिकमेन्डेसन हरनानै भारत सरकारखौ पार्लियामेन्टआव बिल पास खालामनायनि थाखाय बाध्य खालामनो नागिरदों आं बेखिनिखौनो फोरमायबाय आरो खावलायबाय। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।